अनजालिया कलेजाव थांबाय औ मोनहैबायानो खोमा दाहालागै थांनोसै देरसुङालाय बहाथो थांदों दादागिरिनि फिसा बहाबा दादागिरि खालामहैयाखै बे दानि मुगायाव सोलिनोब्ला खुगानि बोलो आरो आखायाव पिस्तल नांगौलै उदांस्रि दानि मुगाया दादागिरिफोरनिसो गाव उदखारिखायनो फिसाफोरखौबो उदखारि खालामनोसै नामा सिरि था नोङो नों जेबो मिथिया आफालै आंनाव लंपेन्ट गस्ला बायनो रां नांगौमोनलै हाबाब नों इसिबां सेंग्रा गिदिर जानानै आंनियाव दासिमबो लंपेन्ट गस्ला बायनो फैसा बियो थां गलागाव हाथायाव थांनानै गंफ्रोमबो दखानाव नोङो फैसा बिना लाहैथां दानि मुगायाव दम नांगौलै दम सोलिनोब्ला दम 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 औ फुंबिलि औ नों मानो कलेजाव फैथाराखै प्लिज गाज्रि दामोन फैना प्लिज नों फैयाब्ला आंहा कलेजाव क्लास खालामनाया मोजां जाथारा फैना प्लिज प्लिज नों नेथ' बाजै बावलांबायहाय जाम्बा मा बावखो मानो थगायलाबायब्रा साइकेला जाम्बा साइकेला अ हो है अनजालि मा जाखो माखौ मिनिखो मोखाङाव हांगारनांदों हुगारना होनो बोरो नायखो नोंखौ मेगन खेबाय आं लासै लासै नोंनो लाइजाम लिरनोसो गोसो जाबाय नायहो नायहो नोंखौ मेगन खेबाय आं लासै लासै नोंनो आर'नाइ हरनोसो गोसो जाबाय लाइजाम हरखांनानै नोंनो लोगो हमथारनोसो गोसो जाबाय आर'नाइ हरखांनानै नोंनो लोगो हमजानोसो गोसो जाबाय ओ लाइजाम हरखांनानै नोंनो लोगो हमथा
हमथारनोसो गोसो जाबाय आर'नाइ हरखांनानै नोंनो लोगो हमजानोसो गोसो जाबाय नायहो नायहो नोंखौ मेगन खेबाय आं लासै लासै नोंनो लाइजाम लिरनोसो गोसो जाबाय नायहो नायहो नोंखौ मेगन खेबाय आं लासै लासै नोंनो आर'नाइ हरनोसो गोसो जाबाय लोगो हमलायनानै नोंजों जानो लोंनोसो सुखुयै जाबाय लोगो हमलायखांना नोंजों गोसोआसो उरां फारां जाबाय आंनि लोगो हमलायनानै नोंजों जानो लोंनोसो सुखुयै जाबाय लोगो हमलायखांना नोंजों गोसोआसो उरां फारां जाबाय आंनि नायहो नायहो नोंखौ मेगन खेबाय आं लासै लासै नोंनो लाइजाम लिरनोसो गोसो जाबाय नायहो नायहो नोंखौ मेगन खेबाय आं लासै लासै नोंनो आर'नाइ हरनोसो गोसो जाबाय बेसे नांगौ? 10 रां होब्लानो जागोन। ओइ नों आंनो दिनै 60 रां होनांगोन गैयालै गैया बिक्रि फाथानो जायाखै आं बेफोरखौ मिथिया नों आंनो दिनै 60 रां होनांगोन मा बिलाबाय थायोब्रा ओइ ओरै फैलाय बै सेंग्राया दखानाव मा खालामबाय थादोंब्रा बै बिरफुं माजिनि फिसालाया बिदिनोलै दादागिरि खालामना जाबाय थायो नंगौ नामा औ जोंखौबो बिदिनो बुग्लुंबायो मा खालामनो जों आरो बिदिनो सोलिना दं मिथिबाय जागोन नोंसोर जेबो खालामनो हाया होमबा जों हायालै फंबाय नोंसोर माबा खालामनो हायोबा खालाम आच्छा होनब्ला आं नायनायनि दे ओइ दादागिरि ओरै फैलाय मा फै मा नांगौ नोंनो रां नांगौ आंनो रां नांगौ रांखौ बिदि बिना मोनो बिरफुं माहाजोनखौ सिनायो नों मानो सिनाया बिरफुं माहाजोना आंनि बिफा बैथिं नाहर पिस्तलजों गावगोन आं नोंखौ पिस्तलजों नों रां खांगोन ना खांला निमाहा होलै आदा निमाहा आखाइ दिखां हाट गावथारथारगोन नोंखौ दानो साला थां गोख्रै